गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै बर' बिमानिसिम दिनैनि जे मुलुगनां आइजो सान बिथांमोननिसिम मोनसे गाहाम हामलायथि आरो अनसायनाय बावहरबाय। मानोना दिनै मुलुगाव आइजो बिथांमोननि थाखाय गोसोखांनानै एबा बिथांमोननि दिनैहाय बे सानखौ लाखिनाय जादों। जाहोना जाबाय जे मुलुगाव थांनानै थानाय समाव सुबुं मोनथाया समानै आइजो आरो हौवा गासिबो समान मोनथायखौ नोजोर बोनायजों लोगोसे रांखान्थि समाजखान्थि आरो माखासे बिथिङाव दावगानायनि साखाफारा जानांगौनि थाखाय सांग्रांथि होलायनांगौनि थाखाय दिनै मोनसे गोनांथि दं। आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसेयै जाहाथे इयुन समावहाय मोनसे गोजोरथियैहाय थांनानै थानांगौनि थाखाय जि मोनसे एम्पावारमेन्ट आरो एन्टारप्रेनरशिप बेखौ लानानै जोङो दावगालांनांगौ। मानोना गोबां जोंनि आइजोफोराबो लेखा गोरों जानायनि उनाव खायफाया गोबां फालांगि खालामदों, गोबां साख्रिबो मोनदों। दा बिनि अनगायैबो गोबाङा माने लेखा फोरोंजोबनो मोनै, फरायजोबनो मोनै आरो जाहाथे जोंनि समाजाव बेबादि लेखा रोंजोबनानै गोबां रोखोमनि आदब खायदा सोरजिनानै दानाय लुनायनि आदबखौ सोलोंनानै आरो रांखान्थि फेहेरनायाव बाहागो जानो थाखाय जाहाथे सांग्रांथि बाहागो जानो हायो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै चिरां जिल्लानि नैबे मालिबिथा ओनसोलाव चिरां जिल्ला एबसुनि बानजायनायाव बेबायदि हाबाफारि लानाय जादों। जेराव माने जोङो बेखौनो फोथायनो हायो जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोबां माने फिसा फिसा फालांगियाव जोंनि आइजोफ्रा दिनैहाय आथिखालाव रां खामायनो न'खरनि रांखान्थि बेबस्थाखौ सुंथागासिनो दं। आरो थिग बिदिनो बिथांमोनाबो जाहाथे मान सनमानै आरो गावबागाव मोनसे जिउ राहा लामा दानायजों न'खर सोरजिनाय, इयुन समाज सोरजिनायाव जाहाथे सोद्रोमै बाहागो लालांनो हायो। बिनि थाखाय जोङो लेखा गोरों जानाय, लेखा रोंनाय गासैबो आइजोजों लोगोसे हौवाफोरखौबो जों खावलायो जाहाथे रांखान्थि फेहेरनायाव बयबो बाहागो जानांगौ। जोङो गोबां माने जोंनि ओनसोलखौ नागारनानै, जोंनि जायगाखौ नागारनानै गोबाङा रांखान्थि खामायनो एबा बायदि खामानि नागिरनानै बायजो रायजोआव थाङो। दा बेवहाय हौवाबो आइजोफोरबो थाङो। दा बेखायनो जोङो सानो जे ओनसोलाव जे रांखान्थि फेहेरनायनि बेबस्थायाव खामानि सोलोंनानै मावोब्ला दिनै जोङो जेरै मोनबाय सासे मानगोनां बिजनिनि मादै समान आइजो बिथाङा गोबाव समनिफ्राय जि दानाय आरो बिदिनो जि फानबायनाय, बिथाङानो गुबुनखौबो फोरोंनानै गुबुनखौबो दाहोनानै गावनो मोनसे फालांगि सोरजिनानै लादों आरो बे मोनसे एन्टारप्रेनरशिप दिनै बिथांखौ मान होनाय जादों। दा बेखायनो जि खामानिखौ खस्थ'यै जागायगोन बिथाङा इयुन समाव मोजां फिथाइ मोनगोन। दा बेखायनो जों मिजिंथियो जे गावनि ओनसोलाव मावनो हानाय, ओनसोलाव रांखान्थि खामानियाव लोब्बा जानो हानाय खामानिफोरखौ मावनांगौ आरो जोंनिफ्रा जाहाथे गुबुन रायजोआव थिनहरनाय, गुबुन रायजोआव खामानि मावहैनाया जाहाथे जाया। मानोना गोबां मानसिया बायजोआव बायदि रोखोमै नासयजायो, बायदि रोखोमै गादब जायो आरो बायदि रोखोमै दिनैहाय जोंनि मानसिफ्रा गोमानाय, लांखार जानाय बेफोर थासारि जायो। दा बेखायनो जोङो दिनै सांग्रांथियै बेफोरबादिनिफ्राय उदां जानो थाखाय जोङो सांग्रां जानांगोन। आरो बिसेसके दिनै मुलुगनां आइजो सानाव जों आइजो बिथांमोनखौनो खावलायगोन जाहाथे बेबादि बायजोआव जोबोद खस्थ' गोनां थासारियाव नासयजानाय, खावजानाय, माने थगायजानाय, सुसिजानायाव थाङा आरो जाहाथे जायगायावनो गुबुन गुबुन रोखोमै खामानि सोरजिनानै मावनानै जाहाथे रांखान्थि फेहेरनायाव बाहागो जायो बेखौनो जों खावलायगोन। जोङो बर' माहारिनि गेजेराव माखासे खामानि मावनायनि गेजेराव न'खर न'खर गोबाङा दाबो माने जौ फाननानै न'खर फिनाय, न'खरनि रांखान्थि सामलायनाय बेखौ जों मिथिनो मोनो। दा बेखायनो जोंबो खावलायगोन जे दिनै बिसेसके माने नोंथाङा जुदि जौ फाननानै जुदि रांखान्थि खामायनायखौल' जुदि लामा सानदोंब्ला बेल' नङा। गुबुन नोंथाङा जुदि बे गियानखौ गुबुन गियानाव बाहायोब्ला नोंथांनि गियानजों नोंथांनि जि बोलो एबा नोंथांनि जे साननो हानाय गोहो, रांखान्थि फेहेरनायनि नोंथाङा गुबुन फालांगिखौबो खालामनो हायो। जेरै जि दानाय, जि फानबायनाय, मालायनिफ्राय गुबुन गुबुन मैगं फाननानै फानस'नाय, बायस'नाय, बे गासै फालांगिखौबो नोंथाङा बोथोरनि फिथाइ बायदिसिनाखौबो हाथाय बाजाराव फानबायनाय आथिखालाव जों नुनो मोनो। दा नंखायनो जौ फाननायनि अनगायै जाय जौखौ लानानै जोङो दिनै बर' लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाखौ लानानै जोङो जुजिनो गोनां जादों, जाय ड्राग्सखौ लानानै जोङो बिनि हेंथायै गसंनो गोनां जादों। दा बेखायनो गासै न'खरफ्राबो जाहाथे बेनि हेंथायै गसंथायो, जाहाथे जौ फाननाय न'खरफ्राबो बेखौ फाना, बिनि थाखायबो जों अरायसम दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायगोन। आरो बिथांमोना अल्टारनेटिभ गुबुन राहा लानानै जाहाथे रांखान्थि फेहेरनायाव बाहागो जायो बिनि थाखाय जों खावलायनानै जोङो मिजिंथियो दिनैनि मुलुगनां आइजो साननि गेजेरजोंबो बिथांमोना बेखिनि सांग्रांथिखौ लानानै दावगालांगोन। गिबियावनो आं दिनै मुलुगनां आइजो साननि बयनिसिमबो मुलुगनि गासैबो आइजोफोरजों लोगोसे जोंनि बर' आइजोफोरनिसिमबो आइजो साननि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। आसा खालामदों आइजो साननि जि थांखि
बे थांखिया जाफुंसारगोन। जोंनि आइजो साननि जि थांखि बे थांखियानो जाहैबाय मा आइजो माहारिनि गेजेराव जि नासयनाय सुसिनाय सैज्य सांनाय बेफोरनिफ्राय उदां खालामनो हानाय आरो दिनैनि जि आइजो साननि आयदा बे आयदायानो मा होनो जोंहा दुलाराय बुहुमनि जेसेबां आइजोफोर दङ बे आइजोफोरखौ डिजिटेल खालामनो नाजानाय हौवा हिन्जावनि फाराग लाखियाजासे हौवाफ्रा जेसेबां हागौ हिन्जावफ्राबो बेबायदि हानांगोन बे साननायानो आइजो साननि गाहाय थांखि। आरो लोगोसे आं आसा खालामदों जोंनि बे आइजो सानाव गासै बर' आइजोफ्राबो बेफोर थांखि बायदियैनो जों जौगालांनो हागोन आरो जोंनाव थानाय जेसेबां हेंथा जेंना दङ बेफोरनिफ्राय जों उदां जानो हागोन। जोंहा खाफाल मोजां बर' आइजोफोरनि गेजेराव जों बांद्राय बेबायदि जों मोगा मोगि जानो नाङा। मानो होनबा जोंहा गोदोनिफ्रायनो जोंनि बर' समाजाव बर' आइजोफोरखौ समान समान जायगा होबोदों। आं आसा खालामदों बेबायदियैनो फैबाय थानाय समफोरावबो जोंनि गासै आइजो माहारिया उदाङै रायजो जानो हागोन, गावखौनो गाव जों डिजिटेल खालामलांनो हागोन, समजों लोगोसे गोरोबनानै हाबा मावलांनो हागोन। समा जेरैबायदि थिनदों दा जेरैबायदि जोंहा डिजिटेलनि मुगा जादों बे मुगाजों जुजिलांफानो हानाय जागोन जोंनि बर' आइजोफ्रा। बेखौनो आं आसा खालामनानै दुलाराय आइजो माहारिनि गाहाम हामलायनायखौ आरो खनसेबाव जोंनि गासै आइजो माहारिनो बावहरबावबाय। माने आइजोफ्रा समान मोनथाय मोननांगौ बे जोंहा भारतारि संबिजिरावथ' बयनिबो समान मोनथायखौनो होखादों। अब्लाबो जोंहा जाथि लानानै हारि लानानै जोंनि आइजोफोरनि जि मोनथाय बे मोनथाया मोनजोबनो हाया। खायसे समाजाव जोंहा आइजोफोरखौ गाहायथाराव दोनो, खायसे समाजा समानैनो दोनो। खाफाल मोजां जोंहा बर' आइजोफ्रा हौवाफोरजों समान समान मोनफ्रोमबो बाहागोआव जों बाहागो लानो हायो। धोरोमानो जा, रां खामायनायानो जा, राजखान्थियानो जा, गासैबो बिथिङाव जोङो उदां। दा अब्लाबो जोंनि समाजनि गेजेरावनो गुबुन खायसे खायसे आइजोफोर दङ जायफ्रानोखि गोबां बेबायदि दुखु खस्थ'जों सैनांदों, मोनथायखौ होदोंबाबो लानो हायाखै। जाथि लानानै हारि लानानै गासैबो समान नङा। दा जोङो सामफ्रामबो नुयो निउस नायोब्ला बा ससियेल मिडियानि गेजेरजों सोरबा आइजोआ रेप खालामजानायनि बाथ्रा, सोरबा आइजोआ जोथोब लांफानो हायैनि बुथारजानायनि बाथ्रा, सोरबा आइजोआ गावनि मोननांगौ मोनथायखौ मोनाखै नै बेबायदिखौ जों सानफ्रामबो नुयो। जाहाथे बेबायदि जाया, गासैबो समानैनो जों मोनसे समाजनि जिहेथु सुबुं संसाराव मानसियानो बयनिख्रुइबो देरसिन जिबिनो, बे जिबि हिसाबै जोङो जेबो हौवा हिन्जाव फाराग लाखियालासेनो मोजाङै मोजां मावफुंलांनो हायो। बयबो मोननांगौ मोनथायफोरखौ मोनो, बयबो गोजोनै रायजो जानायनि उदाङै थांनानै थानायनि मोनथायखौ